नरेंद्र मोदी, हिमंत विश्व शर्मा, संदीप सैकिया, मनोरंजन ब्रह्मा, भारत माता की माखासे बाथ्राफोरखौ सरासनस्रा नोंथांमोननो खोन्थाबाय आरो बेनि गेजेरजोंनो नोंथांमोना जाहाथे दिनैनिफ्राय सासेयाव साबा करि नोंथांमोना बुथुमनानै लाबोदो नेक्स्टआव मा बुंदों फैसालि गामिया सिमलागुरि आच्छा नोंथांमोना साबेसे दिनै बिजिपि दलाव जगदान 10 जन सिमलागुरि गामिनिफ्राय सिगां बबेबा राजखान्थि बेगर दं नामा सिगांथ' बिपिएफआव सोरबा इउपिएफआवबो दंना लाबोलायखाय मा थांखिजोंहाय बिजिपिआव जगदान जादों जोंना थांखिया बेनो जाबाय जों सारखौ मोजां मोननानै जोंनि मन'रन्जन सारा दयालु मानसि नालाय सारखौ मोजां मोननानै गाहाम हामलायनाय जासिहरदों दिनै जोङो दतमा बिजिपि मण्डलनि सिङावहाय सानसेनि हाबाफारियाव जोङो टाइगेरगुरि गामियाव गासै बेहाय 30निबो बारा न'खरफ्रा जयनिं जादों आरो बेजों लोगोसे जों आथियाबारि लेम्बु बस्तियाव गासै बेहाय 27 न'खरफोर बेहाय जोंजों बाहागो लानानै सावरायलायनाय जादों आरो बिथांमोना जोंनिनो बिजेपिनि दोलोनिखा खालि सावरायलायनायल' जादों गामियावहाय बेहाय एसे गामियैनो बेवहाय मनरन्जन ब्रह्म बिथांखौ बे सापर्ट खालामनो बा मोजां मोननानै गामियैनो बिथांमोना दिनै जगदान जाफैदों बे मोनसे जोंनि बिराद गिदिरथार मोनसे देरहानाय बेखौ जों बुंनो हायो आरो बेजों लोगोसे जोङो दिनैनि जे जुब जुब अखा हानायनि गेजेरजों दैबाना मोनसे लोमसावनाय जानायाव जों एसे नायगिदिंदों आरो बे नायगिदिंनायाव वेस्ट कलबारि बे गामियावहाय जों नायगिदिंहैदों आरो गोबां बेवहाय 12 न'खरसोआ एसे एफेक्टेड जानानै थादों आरो बिथांमोननो जों माखासे अनसुंथाइ जों होबोदों आरो बेजों लोगोसे जोंहा बै मा होनो मैनागुरि बे गामियावहाय जोङो बाहायबो नायगिदिंहैदों रामफलनि जे साहा बेहायबो माखासे न'खरफोरा लोमसाव जादों आरो बेवहाय जों नायगिदिंनानै फैदों आरो दायो जोबथारनायाव नैबे जोंनि मा होनो डायमन्ड जे फेक्टरिनि सिङावहाय बेहाय गासै सिमलागुरि गामिनिफ्राय बेहाय बिजेपि दोलोखौ बा मनरन्जन ब्रह्म बिथांखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोआव बेहाय जयेन जाफैदों गासै बेहाय 10 जन बिथांमोना जोंजों बेहाय जगदान जाफैदों आरो गोबां दिनै अखा हानायनि गेजेरजोंब्लाबो जोङो माखासे हाबाफारिखौ दङमोनब्लाबो जों दोनथ'नो गोनां जादों होमब्लाबो माखासे खिनिखौ जों मावफुंनानै लानो हादों बेखिनियानो आरो दाथ' बुंनो थाङोब्ला जों 100% दतमा कन्स्टिटिउन्सियाव रायजो राजाफ्रा जोंखौ बा मनरन्जन ब्रह्म बिथांखौनो दिनै अनसायदों आरो बिथांखौनो नांगौ होननानै दिनै बिथांनि दारैनो मोनसे जोंनि नैबे कन्स्टिटिउन्सिखौ उद्धार खालामनो मोनसे थांखि आरो हाबाफारि लानाय जादों रायजो राजाफ्रा बेखौ आरो भबिष्यत इलेक्सना जायोब्ला देरहानाया जोंहा निश्चित आरो मा बुङो ना मिथुन बसुमतारी गामिया वेस्ट कलबारि दिनै जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्मआ नोंसिनि गामियाव दावबायफैदों मा थांखिजों दावबायफैदों जों जोबोद मोजां मोनदों दा जोंहा नैबे वेस्ट कलबारियाव ओरैबायदि जेंना जादों माने दैबानाजों आरो लामाफोर खुरखाबाय आरो गामियावबो एसे बिराद उसुबिदा जाबाय दैयाबो हाबदों बेखौनो सारा नायनो फैदों आरो दा दिनैहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों नायफैनायनि गेजेरजों माबाफोर खोथा लांदों नामा बानायफिननायनि दा नायफैनायनि गेजेरजों नोंथांमोननो बानायफिननायनि माबाफोर खोथा बुंलांदों नामा
सारा दा नायफैनायनि गेजेरजों लामाखौ बानायफिननायनि खोथाखौ होबाय जोंनो दा जों बेखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आरो दा जोंनि सोनाब खलबारिनिफ्राय जों जोबोद गोजोननाय हामलायनाय होबाय आरो बे मोजाङै मोजां थांखियाव जाहाथे सहैयो आरो साराबो नोंथांमोननि हान्थिनाय राहा लामाया नैबे दोंसेल' लामायानो नामा? औ बे दोंसेल' नाखा जोंना बेनो थांलाय फैलाय नेसनेलावबो डाइरेक्ट बाजाराव थांनाय मानाय बेनो दोंसेयानो आरो जोंना बे दोंसेल'। आदसा बे लामाया बायनानै थायोबा नोंथांमोना माबायदि जेंनाजों मोगा मोगि जानांगोन? हाब जों बे लामाया जुदि बायनानै थायोबा जोबोद खस्थ' आरो ओरै मोसौ मोसा लाबोनाय लांनाय फैनाय गासिबो जोंना नैबे खलाबारि राभा बस्ति गिदिराबो बेजोंनो लांलाय फैलाय मोसौ मोसा बारहोनाय जायो नालाय फोथाराव लाबोनाय जायो नालाय दा बे जुदि बायबाय जोंना जोबोद जेंना जागोन आरो दुखु फरायसाफोराबो खस्थ'जों जेंना जागोन नामा? औ फरायसाफ्राबो जेंना जागोन बेजोंनो थांलाय फैलाय खालामनांगौ नालाय बे दोंसेल'खा नालाय रायजो राजा हाथाय बाजाराव थाङो रायजो राजा हाथायाव थांनायाबो बेजोंनो बे दोंसेयानोखा जोंना लामाया बेनो आरो जोबोद जेंना जागोन आरो अब्ला बेखौ बानायना होफिनसिगोन आरो औ सारा बानायना होफिनसिगोन माब्ला बानायना होगोन? गाबोनफोर बानायगोन होनदों सारा औ सोरांबा माबायदि मोनदों हरनि समावहाय बिथाङा दिन्थिनाय सारनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय हरनि समाव जोंखौ बिदि जेंनानि समावहाय दुखु खस्थ'नि समावहाय मदद होफैनायनि थाखाय बिनि थाखाय सारनि थाखाय अरायसमबो जों सारा जा मा लुगैयो बेखौनो जों होनो राजि आरो